Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दाथ' आङो बिराद थांनो बादोंमोन, सान्दुङा बिराद गोसा आरोना, उपाय गैया थांनांसिगोन दा। आरो मुनुवाबो लोगोआव थांफानो ओंखारदो सान्दुं गोसायाव, लांफाया होननोबो हाया, एकदम थांफानो नागिरथारो आरोना, आंबो थांगोन होननानै दा बेखौबो लाफाबाय। सान्दुङा बिराद गोसा बाथारदोंमोन, आं उपाय गैया आरोना, अबेबा समाव बाबाबो थांनांगौ गोनां जानानै फैयो। थांनोसै दायो। ओमफ्राय थांफानोथ' ओंखारदो, ओमफ्राय मैया बायनानै लाबोनाय पुतलाखौ लाफाबावो आरोना मुनुसासुन एफाले एया मानसिया थांफानो ओंखारदो, ओमफ्राय गावनि पुतलाखौबो गालांबावो आरोना। मैया पुतला मोनसे बायना होदोंमोन, बेखौनो लाफाबाय आरोना, बेयो लांफागोन आं गालाङा होननानै, गथ' मानसि नालाय। ओमफ्राय पिलपिलि गाखोनोबो ससे थाबायना थांनांगौ नालाय, स्कुटिखौनो लांनोसै आरोना, उपाय गैया। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखादोंना एसेबाबो दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। अ माय गड, थांनो ओंखारनायावनो नै सासेया मोनफैना होबाय आरोना, इखौनो लेंबाय आं दायो हासबेन्डखौ। मनु फायगौ मोजां ना जोङो? मुनु थाव आं खारनि हमनाय इखौ हमना मबाइला दे मुनु नेयाव फैनांसिगोन नोङो, उनाव सिगाङाव गाखोनांला। पुतलाखौ गारबोआ इ नायलाय माबायदि सोना लाबोदो। दे थागौ दे दोनथारा नुवाखै, लानो नागिरबावलायो। हाय बिराद गोजोननाय मोनबायहाय, आं मार गारि सालायनो बादोंमोन, मोनफैना होबाय आरोना हासबेन्डआ। दा बेखौनो लेंबाय आङो, बाजाराव जमानो थांसै आरोना। नाङालै, थाइबें लाबफानांगौ, माबा मानो बुजिया इयो, नाङा मानो थांनो बादो दे नोङो। दिनै फुङाव नांलायखादो, ओरैनोबा आं नोंखौ माथोसो होनो बादोंमोन, अननानैसो माथो होबाय आङो थौ। ओमफ्राय आरो गारिबो सालायनो बादों नालाय माथो होबाय आरो। मनु दायो जोङो बाजार मोनफैबाय आरोना लोगोफोर। नालारि बे मनु दांनाङा आरो हब दे खुरा दियक। थौ चलो फैसा अ थौ ओंखार आथुर जालायदो दखान मोनफैनायखाय। जा कि लागे नि लबि जा थान्दा लागे ना चिप्स लागे जा गिसि गिसि जा सोलो मोजां थौ मा नांगौ। ससे मोनफैनासो नै न' मोनाङावसो थान्दा बायनो नागिरबाय। कि लागे केक ल एटा केक नांगौ नोहाय नै इनो बिसिना होनाय मोनसे नांगोन, इखौनो नायखाग्रोदो फार्स्टआवनो। थांनानै लोगो फैबाय आरोना लोगोफोर, जोङो लाना फैबाय। ओइ गोलैगोन मनु हमथा दायो जोङो मोनफैबाय आरोना। नोंथांमोना मा लायनो थांदोंमोन साननो हानाय, आङो बेदर लायनो होनना थांदोंमोन आरोना। ओमफ्राय लाबोबाय, दायो संगासिनो दङ थाइबेंजों, गरमखाय थाइबें जानो लुगैनायखाय थाइबेंबो एसे लाबोफाबाय। ओमफ्राय सानैजोंसो थांनो होनना थांदोंमोन जों मुनुजों आंजों, ओमफ्राय बे जोंहानि लामायावनो लोगो मोनना होबाय आरोना हासबेन्डखौ, ओंखायनो लेंना लांफाबाय। एसे नांलायबाबो मोजां जाबाय आरोना, फैसाबो लोगोआव एसे खम दंमोन नालाय, ओंखायनो ज' थांबाय, लेंना लांबाय आङो। ओमफ्राय दा जोंहा मावथिया मा मावगासिनो नायलाय, मुनुवा नै बा लाजिलायबावो। मोनफैग्रिनो बे फुलजारुखौ नुनानै खामसालियाव सिबगासिनो एकदमबारे। मोनसिगोनहाय मुनु बेदरा मोनसिगोन। ओमफ्राय आङो बाजारनिफ्राय फैनानै आथुर संबाय। ओमफ्राय मान गरमाव आङो बाजारनिफ्राय फैनानै दायो मा संखो नोंथांमोननि एसे दिन्थिनानै होनोसै। मोनसिगोन बेदराबो, थाइबेंजों दाउ मोनथारसिगोन, एसे फोरानबावनि। नै बिथिंजा फाथो गोरलै एवनाय, बियो बिराद गोथाव जायो दा, गोरलै नालाय थ' मोनखासिगोनानो नै बेबो। ओमफ्राय नै बिथिंजा दालि एसे संनानै लाबाय आरोना, दालि जुल। ओमफ्राय नै आलु फ्राय एसे एवदों, आलु गोजा बियो फ्राय। बेयो जाहैबाय मुला मैद्रु, मुलाखौथ' जाबाबो हाखाया दा गोरलै नालाय।
नोंबो जागोन मुला मैद्रु मैद्रु जागोन बेदराबो मोनबाय आरोना लोगोफोर नै एसे फ्राम फ्राम एवबाय आङो थाइबेंआ एकदम गलिजोब्बाय आरोना थाइबें होदोंमोन एसे गोलैगोन बारा खालामनायावनो गोलैलांगोन दा आंनिसो इयो Oh my god, moi palu, moi फास्टआव लारबा पाइसु इया सोर मोनो दे दांनो इजालायो सोर ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दायो लोगोफोर ओमफ्राय जागासिनो दङ बाबाया ओमफ्राय दा जोंबो जानोसै आरोना गरमथार एसे गुसु जाबावथो होननानै जफैबाय जोङो नै साहायावनो बाहेराव ओमफ्राय दिनै मुनुवा ओरैबायदि गिनो गोनांबो ओमफ्राय आरो बोरैबा साननो थाङोबा माने आंखौ अननानै आंनि थाखायनो खालामदों आरोना इयो ओमफ्राय बोरैबा साननो थांबाथाय गाज्रियानो माने दानि फुङाव जोङो हाजबेन्डजों आंजों एसे नांलायलायनाय रखम जादोंमोन नालाय ओंखाम जायांनायाव फुङाव ओमफ्राय इयाव माने आंखौ रायबाय दंमोन नालाय इयो ओमफ्राय गथ' मानसि मिथियोना रायबाथाय ओमफ्राय एखेबारे आङो इसिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना बिनो ओंखामखौ खुरना होनानै ओमफ्राय बियो मा खालामदों आखाइखौ ओरै हानहरनानै नै अरनानै एकदम हाथाय हाबहोजोबदो आरोना नोंथ' पात्ता मोनाखैमोन खोमा नोंथ' हाथाय हाबनानैथ' इयो गोजा गोजा जाजोब्बायब्रा नोंथ' माखाया ओमफ्राय गिलिरलायदों न'आखाय दासो কি কৰি দিছা মুনু এতে কামৰাই দিছা ইমান মৰম কৰা মোক মৰম কৰিলেও এনেকা নকৰিবি দে মুনু আয়া হৈ যাব না ডক্টৰৰ তাতে নিবা লাগিব দেখোন বিজি দিবা লাগিব নাপাই দে মুনু আজিৰ পৰা এনেকা নকৰিবি দে গুড গাৰ্ল माने सिन जाजोबदों आरो नै इनोमोन आरो र' गेदेरैनो सिन जादों ने ना बुलायदो र' एकदम बुलायनानै ओमफ्राय केमेरायाव बांद्राय मोजांसो नुवाखै अरनानै एकदम हाथायजों बोफ्लावथारदों आरो ना इयो हाथाया गोरा जाबायना दा इसोरनिया सायोना आरो सुफुंगासिनो नै गाबनाय खोमा मानसियाबो ना हो अरखांनानै এনেকা কৰিব নালাগে দে মুনু আজিৰ পৰা নাপাই দে Oh, lipstick lagi. Angga aku kudumbai nengke kau hiu kudumbai. Sang lipstick lagi bol, galot sang, terusan. Lipstick lagi bol galot, sama dia. Untuk ang norgra, bikin dia kiri dasar kita mana. Gila dia ang, mana ang mati buah kemen nalai, bazar orang nak kasih mati buah. Kuisa dia, isi kau nalai kuisa. Hai लामायाव ग्रोब गारि सालायहांबा नुना होदों आङो ओमफ्राय लिंनोसै इखौनो इदि जादों आङो ओमफ्राय लिंना लांबाय आरो फुंनिया फुङावनो जोब्बाय दायो सानजौफुनि सम मिथिबाय आया मारसि मुनु मारसि आंखौ बुनो होआ इयो होजागोन नोङो होजागोन नखय आंखौ बुनो होथारा इयो मालाबाबो मारानाय Marsi. Kyo. Munu. Kyo Marsa. Kyo. Best ba. Mana bunai jalan thare ekdom bare. Kyo Marsa jalan thare ekdom bare gurnani roda sudah ओंखारजोबलाय. दायो नै जानो जिरायबाय आंथ' दहायनो खोन्थाखादोंना दालि जुल ओमफ्राय थाइबेंजों दाउ ओमफ्राय फाथो एवनाय दहायनो खोन्थाखादों आङो ओमफ्राय आरो थाइबेंखौ एसे हानानै लादों सामब्राम एसे हानानै लाबाय बेदर जाबा सामब्राम जानो लुगैयो आं जानोसैथ' आरोहाय जानोथ' खुरदो दे ओमफ्राय आरो नै बिथिंजा माबा दङ मा होनो मुला मैद्रु ओमफ्राय नै आलु भाजाया दे जा मुनु संबाय बुजिया गैयाबा गैया लाखिथ' बोरै होनदो नेनांगौथ' रलै हिन्जाव अनग्राबाथाय नों अनखायाना दहाय फुङावनो रायदों आंखौ ओंखायनोथ' गथ'जों अरजादों लागे मा लागा जायाखै फाथोखौ जायाखै इयो जा बेदरखौ जा
जेबो गोखा गैया ना फाथोआ गोरलै गोरलै ना मा गोथाव जाखादों मालाबो ओइनो नै दाउखानायखौनो बुथारनो होदो ओइनो गाबोनो खुमब्राजों जायोनो आं बुथारा खम मोनलं खिन्थु माबायाव हैदो दाउ दानग्रायाव हैदो बुथारनो एसे बावनांगौ जाबाय निराजखौ लेंहरनांगोन र' लाइटआ मानो गोमोरखोनो लाहरदोंमोन आं जाफुबाय थानायावनो लाइटआ गोमोरना होदों मबाइलनिया लाइटआ गोमोरखायनो बारखौ जाग्रोनोसै ना